थाखाय रां रुफानि पाहार बिथाङा बानायनो हायो बैखौसो बिथाङा नोजोर होयो। गोरिब गुन्द्राया मोनजादोंना मोनजायाखै, फरायसाफ्रा फरायनो हादोंना हायाखै, बेरामिफोरा बेराम नायजानो हादोंना हायाखै, बेफोरखौ लानानै हाग्रामा महिलारिया जेबो सिन्ता गैया। दा नंखायनो आइ आफा रायजो राजा नोंथांमोन दिनै खौसे जाबाय। हाग्रामा महिलारि बिथाङा साइडआव थाबाय, नाथाय बर'नि मैखोम दैदेनगिरिफ्रा दिनै सामाजिक भाबेनो जा राजखान्थि भाबेनो जा दिनै खौसे जाबाय। जायनि थाखाय नोंथांमोना दिनै जोंनि एखे जौसाङावनो चन्दन ब्रह्मखौबो नुगोन, खाम्फा बरगोराइखौबो नुगोन, इउजि ब्रह्मखौबो नुगोन, रोंगोरा नार्जारिखौबो नुगोन, जयन्त बसुमतारीखौबो नुगोन। आरो बे दैदेनगिरिफ्रानो थांनाय 20-30 बोसोराव हारिखौ दैदेनबोदों आरो फैगौ 20 बोसोराव हारिखौ दैदेनगोन। दानाय खालामनाया गिदिर बाथ्रा नङा, नाथाय हारिया बुहुमाव बर'खौ गेरेमसा हारि दानांगोन, बेनो जाबाय जोंनि थांखि। दा नंखायनो चिरां दुवाराव फिसा गोनो गोथो जादों, बेखौ नोंथांमोना गोनो गोथो लानो नाङा। जोंनि साफा सानै फंबायफ्रा एसे खुद्रिदों, दुखु मोनदों, ज' जाफिनगोन आं खावलायो। मोनाबो बुजिगोन आरो जों खौसे जाफिननानै दिनै जाय समस्थिया देरहाखानानै दङ बेवहाय इसेबो 1% लोर सोर जायाजासे जों खौसेयै गसंथानानै खमसे खम 10निफ्राय 15,000 भटनि डिफारेन्सआव हाग्रामा महिलारि बिथांखौ फेजेननानै चिरां दुवारखौ देरहानानै चिरां दुवारखौ फिन खेबसेबाव जौगासार समस्ति दानायाव नोंथांमोना बयबो आवगायबोगोन, आं बेखौ खावलायदों।